मोजाङैल' फैथों फैनानै मोजाङैल' थाफैनांगौ बेनो आरो। सानै गोजो दङ न'खर बेंनो नांगौ एरि नांगौ ना। आंनि दैमालु फंबाय आरो दैमालु बिसिनि फंबाय सनाथि बियो माने न'आव बिदिनो न'निफ्राय आलासि जानो होननानै बुंबाय थानायलाय बियो न'आव दोनहैनाय जादों बिनि फिसाया दैमालुआ। बेनिफ्राय दैमालु बर'आ दोनहैनायनि साननैसो सप्तासे 10 दिनसो बिदिनो थाबाय नामाथाय थानानै बेनिफ्राय क'क्राझाराव आलासि जानो होननानै थांनो होननानै बुंदों बिनि बिमा बिफाया। बेखौ जों खबर लानायाव दा बियो माने दा अबाव खारनानै दंहैयो दा अबाव दंहैयोथाय दा जोंनो नांगौ फिसा सानै दङ बेहा आरो न'आवथ' रावबो गैया बिनि फिसायाबो दैमालु बर'आबो खामानियावनो दंहैयो। खामानिया मुम्बाइआव होनदों मुम्बाइआव दंहैयो। दा बेखायनो रावबो न'खर बेंग्रा गैया गथ' सानैया खस्थ' जाना दं। सासेखौथ' जेनेबा हस्टेलाव हरदों दा सासेया न'आवनो दङ न'निफ्रायनो थांलाय फैलाय ओंखामखौ मोजां संथेरनो हाया जाहोथेरनो हाया बेबो बुरि देहा गावनि देहायानो लथं फथं। ओंखायनो जोङो दा आंनि बेवाइखौ मोजाङै मोजां फैफिनबा मोजां होननानै आं सानो आरो। दा जेरावखि थाया मानो जिखि जाया मानो माबा जेरैबाबो जेनेबा थांबाय भुलफ्राव थांबायबाबो मानसिखौ जों फैफिनजानायखौ लुगैयो आरो फैनांगौ होननानै आं खावलायहरो आरो। बबेबाफोर नुबाय बायोबा कन्टेक्ट नाम्बार होनि डाइरेक्ट होनांसिगोन ना 4718783330 बे नाम्बाराव कल खालामबानो जों मोनगोन आरो जोंनो बायसान्स नुबाय बायोब्ला खबर हरबानो जाबाय। फैफिननांगौआथ' आरो जोंथ' लुगैदों दा लुगैनाया ओमफ्राय फैनानै आरो मोजाङैल' फैथों फैनानै मोजाङैल' थाफैनांगौ बेनो आरो रावा। गथ' गथाय सानै गोजो दङ न'खर बेंनो नांगौ एरि नांगौ ना बेनो आरो। आंथ' न'आवनो थाया हाजिरा बिजिरा बबावबा थाङो न'आवनो थाया दैज्लांआवल'सो थिग गैयिनि आं न'आव थानाय जादों आरो। जोंहा फिसौ सानै साबा आरो आंदो साबाल'सो गावसोर बेनिफ्राय फिसौ सानै आं साबाल'सो जायो। दा एलपिआव फरायो उन्दै खासेया ओमफ्राय आरो खासेया माबायाव थांबाय दा हस्टेलाव दंहैयो माबानिफ्राय माबाखौ बारबाय आरो जेनेबा एलपिखौ बारनानै दा हस्टेलाव थांदों देग्लायसो। बेनोथ' आरो दा आबदाल खालायनायानोथ' नै बुरिबाबो बे बिखुनजोआनो खालायनांसिगोन होननानै मोजांबा बिदिनोसै आरो माथो खालायनो।